खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि सोमखोर दैमारि गामि 3 नं माजुलि बियाब नोलोबारि जिल्ला उदालगुरि लाइमोन आफाद दुलाराय बाथौ गौथुमनि दैदेननायाव अनलाइन बाथौ थान्दै बिजाब फरायनाय बादायलायनाय हाबाफारियाव बाहागो लानो आंबो आवगायबोदों। आयदानि बाहागो बोराइ बाथौ जागायबाय। बोराइ बाथौ सोरगिदिं सोरजिसुमा संसाराव गिलु बालु सोमोनांथाव आबुर नुनो मोनो। सानथ्र'हायै जोंलारि रायजो बुहुम मुलुगनि जिब जिबि बिफां लाइफांनि सोमजिनाय आरो उजिनायखौ थारैनो गनायनांगोन। आबुर गोनां बे मोनफ्रोमबो जथाय सोरजिनायनि आन्दोआवदि सोरबा सोरजिहोग्रा एबा बेंग्रा दंथारो एबा गासैबोदि सोरनिबा सायाव सोनारनानैसो दंजोबो बेयो थार। नोजोर नङि जिबि आरो लाइफां मुलुगनि असे सैथोखौ संदाननानै नायोब्ला मोगथां नोजोराव जेबो नुनो मोना। बबेखानि आंग्रिखांनायासो बारासिन जालाङो। मोगथांनि थाइनै मेगनजों नुनो मोनै बे सैथोनि गुदिखौ गोरबोनि मेगनजों नायोब्लासो बेनि गासै गुमुरा बेरखाङो आरो बे गासै सैथोनि असे थुबिल एबा सैथोनि सासे सोरबागिरिदि दंमारो बाथ्राया रोखा जायो। जायखि जाया मुवा एबा जिराद जानायनि गुदियाव जेरै सासे महरगिरि थायो बेबादिनो जायखि जाया उजिनाय एबा सोमजिनायनि गुदियावबो बिदिनो सासे गाहेला एबा सोरजिगिरि दंथारो बेयो थार। बिलात लाथानि सोरजिनि गाहेला बेसादा जाबाय हा दै बार सान अख्रां जायखौ जों बाथौ होनो। बेबो सोरजोंबा सोरजि हरजानाय जिरादसो। अब्ला बेफोरनिबो जाय सिगां एबा बोराइग्रोखा जाय बयनिख्रुइ गाहेलासिन बोराइ बेखौनो जों बाथौनि सिगां बोराइखाय बोराइ बाथौ होननानै गाबज्रिबोदों। बेखौनो मोनबा गाहेला बेसादनि बिगोमाखाय बाराजा अराय गोथां जोबरोङिखाय अबंलावरि अराय गोजोन बयनिबो गिरिखाय आनान गसाइ बयनिबो सोरजिनि गुदिखाय सोरजिगिरि गुदि बिजौ मोनहासयिखाय इसोर होननानै गाबज्रियो। इसोरखौ जों दंथारो होननानै फोथायो नाथाय सिनाया मोनदाङा। बिनि महरखौ रावबो नुफेराखै। बेनिखायनो सुबुङा बेखौ महर गैयि होननानैबो बुङो। जिबिनि देहायाव थानाय थैरोङि महर गैयै मोनदां मोनि सि एबा जिउआ बिनिनो सोरजिनाय गावबादि महरसे बेसाद। सिनि गिरिखायनो बेखौ सिजौबो बुंनाय जायो। सिजौआनो सिनि गुदि। सिया जेरै महर गैया सिजौहाबो बिदिनो देहा महर गैया। बियो अराय गोथां बारजों राननो रोङै अराव खामनो रोङै दैयाव गोदौ रोङि जामा जिया अराय आबुं सैथो। बिनि गोहोआ जोबनो गैया रावजोंबो सुजाया। बे मिथियै बे नुयै जेबो गैया। बोराइ बाथौ एबा सिजौआ मोनसेल' नाथाय सिया सानथ्र'हायि दङ। सिनिफ्रायनो सिमा महात्मा धोरोमसुला सि धर्मात्मा मोदाय सि देबात्मा आरो बुहुत सि प्रेतआत्मा जायो। देहानि मायायाव मुहिनानै फोन लानो हायैयाव सि एबा जिउआ रांसार मिथा हासिं बे मोनथाम फुरियाव थांलाय फैलाय थलेन थलेन रायजो जाबाय थाफैनाङो। बोराइ बाथौनि सेराव अराय सम फोन लानानै थानोब्ला जों जेब्लाबो धोरोमारि आगानजों गोथार गोथों आरो गोजों लामाजों आगान सुरनानै गोरबोखौ आफा बोराइ बाथौजों खाजबनो हानांगोन। मानोना रांसारफुरिनि गाहेला आफा बोराइ बाथौआनो जिबि मुलुगनि थुबुर जाना थाहैनाय सिफोरखौ बाथौजों दानाय देहायाव सोहरनानै सोरजिनि थावख्रि रांसार मिथा हासिंखौ रनसाय हरगासिनो दङ। सि आरो सिजौनि गाहाय खुलिया रांसारफुरियानो। गोजोन्थों।